लाभ स्ट'रि चेनेलखौ साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ लोगोसे थुनानै हो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय। दानि जुगनि गोसो थोलायनाय बेबायदिनो सोरबा सासेजों रायज्लायगोन होननानै नेबाय थानाय आरो बिनि सायावबो वाट्सएपनि जेबो रिप्लाइखौनो खालामा। बोथोर सोलायनाय बायदि जेसेबां कल SMS खालाम अब्लाबो रिप्लाइखौनो मोननाय नङा। बिनि सायावबो रिप्लाइ फैबाबो ब्लक लिस्टसो। नाथाय माखासे मानसिफ्रा साननैसोनि थाखायल' फैयो, साननैसोआवनो गिदिंलांफिनो। नाथाय बेखौ रावबो बुजिया बिनि गोसोआव मा सोलिदों। साननैसोनि अरा अराय समनि थाखाय जोंबाय थानाय। नाथाय सानफ्रोमबो लामा नायनायावनो लामायानो गोमालाङो। नाथाय बे समखौ नेबाय थाबा गोसोआव दुखुसो सोना लानाय जायो। बार बायदि फंसे खोथाखौनो आं नोंखौ गोसो थोयो होननानै बेखौनो गुवार खालामनानै लायो। नाथाय बेखौनो गोसोआव सोनानै लाबा अर बायदि खामलेबाय थायो।